जेनाखि आर्टिस्ट एसोसिएशननि गावजों गाव लोगो हमलायनाय बेयाव नुजाफैनो हानाय मान होनो गोनां आङो साफा साफा बुंनो हालाबाबो मान होनो गोनांखौ एसे बिबुंथि लाखिलांनाय नेहाथारि जोंनि सेन्ट्रेलनि आरो जोंहा बेवहायनो बर'नि साबसिन हामसिन देंखोगिरि देंखोनि रानि जायखौ जोङो सुलेखा होननानै बयबो मिथियो मान होनो गोनां बिथां आरो बेवहायनो गासै सिनेमा जगतनि लोगोसे बेवहाय बायदि बायदि बेवहाय देंखोगिरि दं मोसाखावरि दं डिरेक्टर दं बा बायदिसिना देंखो दामसाफोर बेवहाय फैदों नुजाफैनो हादों गासैबो मान होनो गोनां आलासि बिथांमोन आरो बे गामिनि साफ्रोमबो बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा आंगोनि रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोनखौ बिराद साबायखर बावगोन आङो नोंथांमोननि बेबायदि बोसोरफ्रामबो बेबायदि गावजों गावनि जेनाखि लोगो हमलायनाय जोंनि बर' हारिमुखौ फोथांलांनो थाखाय जेनाखि खामानि मावलांगासिनो दङ आं बिनि थाखाय साबायखरजों लोगोसे नोंथांमोनहा बर' हारिमुखौ बेबादिनो गावबा गाव आयदायाव जायहा जेखौ रोंगौ जा मान होनो गोनां देंखोनि रानि जिथु सुलेखा बिथांमोन बादि जाहाथे बर' हारिखौ मुं लाखिलांनो हायो सिनेमा दिन्थिनायावनो जा बा गावनि माबा फाव दिन्थिनायावनो जा मेथाइ खननायावनो जा मोसानायावनो जा बे गासैबो आयदायावनो जाहाथे जोंनि हारिमुखौ फोथांलांनानै बर' जाथिखौबो बुहुमाव मोनसे हारि मोनसे मा होननांगौ बेखौ धोनि हारिमुआव जोबोद धोनि बिदि होननानै बयजोंबो जाहाथे सिनायजायो बिनि थाखाय बे हाबाखौ मावलांगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो दिनैनि जेनाखि जोंहा बिहुबो बेवहाय फालिगोन बे बिहुआवहाय लांदां बैसागु फालिनो थाखाय मोसानो जेनाखि थावनि बानायदों बे थावनिखौ आङो मोसानायनि खाबुनि थाखाय बेखेवनानै होबाय होननानै आङो फोसावबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम दा बे समाव बयखौबो सिङाव हाबनानै दोनसे जयैनो बैसागु रंजानो थाखाय खावलायबाय दामगिरि बिथांमोनखौबो दामनानै थाखाय खावलायबाय बैसागु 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 Chegou!